दिनै राजखान्थियाव फैदों मोनसे समनि सोबख' जानाय थगाय जानाय नासय जानाय आरो गावनि बिदा फंबायानो थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि साखरि होनायनि नामाव आगोलनि सरकारनि समाव लाख लाख थाखा लुटिनानै जादोंमोन आरो जोंनि समाव दायो हाजार हाजार साख्रि मोनदों आथाना फैसाबो होनो गोनां जायाखै रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो जों हारिखौ सिबिनो फैदों बेवहाय जेबो गोनो गोथो जानो गोनां नङा दा नंखायनो रायजोफोर आं खावलायदों फैबाय थानाय समा जोंनिनो सम दिल्ली दिसपुराव दिनै जोंहा मानसि दङ आरो हारिखौ दानायनि नैबे मोनसे मोजां सम फरायसाफोर लाइमोनफोर आइजोफोर जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव दोननानै गोग्गो समाज दानो थाखाय जों आवगायलांनांगोन आरो जों मालाबाबो बावाखै आरो इयुनावबो बावनाय नङा हारिनि बाथ्राखौ हारिनि बाथ्रा जिखालि बावगोन ओइखालि राजखान्थियाबो जोबस्रांगोन दा नंखायनो राजखान्थिया गिदिर नङा हारिनि बाथ्रायासो गिदिर मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बावैसो बे पर्बतजरायाव आदानिनो हा फानबाय होननानै बानसावगासिनो दङ जेला बिथांमोननि सरकार दङमोन रामदेबनो बिथांमोना 4000 हा होदोंमोन दिनै रामदेबा मा खालामदों मोसौ गलि बानायनानै हाखौ आवग्रिनानै दोनदों जेबो मोनाखै बेवहाय इन्डास्ट्रि जानाय लोगो लोगोनो 8000 निफ्राय 10000 मानसिया खामानि मावनानै मोनजागोन आरो जोंखौ बुंदों जे गावनि बिदा फंबायखौनो अनाखै हा सेनानै फानदों मादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बे बर' फिसाफोरनि सोरबा सासेनि बिगासेखौथ' बाद हो एक पुवा हाखौबो ओरै ओरै खालामनो हानायनि जोंनियाव बिख्लो गैया रायजोफोर जोङो हारिनि थाखाय हारिखौ सिबिनो फैनाय मानसिसो बेवहाय रावबो सासेबो मानसिनि एक बिगा हाखौबो बेयाव सेनाय जायाखै सरकारि हाखौ लानानै खेबथाम खेबब्रै मेपखौ सोलायनानैसो बे प्रप'जेलखौ बानायदों आरो दिनै बिथांमोनखौ थुनज्लायदों सोरबा पेट्रल सावना थैनो नागिरनाय माबानाय बिथांमोनखौ थुनज्लायहैदों गावनिनो आबाद मावनानै जाग्रा मावै दाङै जाग्रा बिदा फंबायफोरखौ दिनै बिथांमोनखौ जोङो अनो बिथांमोननि थाखाय जों जेबो खालामनो नागिराखै पुलिस मिलिटारि बाहायनो नागिराखै बिथांमोना माने दिनै बुंदों जे बायदिसिना खालामदों होनना जों एक फोथासेबो जेबो खालामाखै आरो जों खालामनाय नङा हारिनि सायाव जोंनि राजखान्थिया बिन्दोसेबो हारिनिख्रुइ गोजौआव नङा राजखान्थिया अरायसम गाहायाव हारिया अरायसम गोजौआव जोंनि थाखाय ओंखायनो जोङो रावखौबो थगायनो थाखाय फैयाखै रायजो राजा नोंथांमोन दा नंखायनो आं खावलायदों जे फैबाय थानाय समाव राजखान्थिखौ जों मोजां लामाथि लांनांगोन दिनै बड'फानि मुसुखा गायसननो हाबाय दिल्लीयाव 17 बोसोराव बिथांमोना मानो सानाखैमोन दिनै जोंहा एमपि मोनबाय जयन्त बसुमतारी रोंगोरा नार्जारी दिल्लीयाव जोङो बड'फानि मुङाव लामा गायसननो हाबाय बिथांमोना बेखौबो साननो हायाखैमोन दिनै बड'लेण्डआव डुरान्ड काप फुटबल जादों इन्टारनेशनेल ड्रामा फेस्टिभेल जादों इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि थुनलाइनि माखासे जोंहा जथुम्माफोर जादों क'क्राझाराव दिनै क'क्राझारनि थासारिया सोलायलांबाय बेखौ दिनै बिथांमोना एसे खोमानो नागिरदों देग्लाय बोसोराव इनफ्रास्ट्राक्चार ग्रान्टआव अकल क'क्राझाराव मोनसेल' जिल्लायावनो 117 कौटिनि जोङो आसनि लानाय जादों आंनियाव दङ बे आसनिफ्रा साननैसो उनाव बेखौ बेखेवनाय जागोन दा नंखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जे नैबे ओनसोलाबो समान समान जौगानांगौ जे बड'फाया बुंलांनाय बायदियै जोंनि हारिखौ गेरेमसा हारि खालामनांगोन 1952 मायथाइनिफ्राय दिल्लीयाव खेराइ मोसाहैनायफोरखौबो जोङो बिथांमोनखौबो जोङो बरायदों मानोना जोंनि हारिमुखौ नेशनेल लेभेलाव बिथांमोनानो लांदों लोगोसे बिएलटिनि थालांनाय 300 जिखिनि केडारफोर दङ बिथांमोननोबो दाख्लै जोङो 50,000 होनाय जादों मानोना बिथांमोनाबो जुजिदोंमोन बिथांमोनखौबो सन्मान होदों एनडिएफबिनि मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होखांनायनि उनाव जोङो दायो एबसु आरो बिएलटिनि मुंख्लंफोरनोबो फिन जोङो अनसुंथाइखौ होनायखौ जागायफिनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' माहारिनि गेदेमाफोर जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म अस्ताद कामिनी कुमार नार्जारीनिफ्राय लानानै जेसेबां जोंहा गेदेमा दङ बयनिबो मुसुखाफोरखौ गायसननानै माहारिखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो जों बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ सोरबा बुङो जे फानबाय बायदिसिना खालामबाय हारिखौ फानबाय माबाखौ फानबाय दिनै बेवहाय जोङो जिरायनानै दङ रोंगोरा नार्जारी बिथां आरो आं जोंबो थांनाय 32 बोसोर सोमावसारना फैनायसो हारिखौ थगायनो हानाय जोंनि बिमा बिफाफोरखौ बिदा फंबायफोरखौ थगायनो हानाय गोहो जोंनियाव गैया आरो थगायनो थाखाय जों राजखान्थियाव फैयाखै जोङो बायदिसिना खामानिखौ न'आव जिरायनानै राजखान्थि खालामालासिनोबो मावनानै जानो हायो